Di ba di man ka? Asa na ba ka siya? Tase. Yun na. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बहरनाय थाबाय नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोन थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ गुड फ्राइडेनिमोन आरो माने आं मा खालामनो लेट होनाय जायो आरो भिडिअखौ लाबाय नालाय नोंथांमोना नायसाबथुनानै आं होनाय जाबाय आरो स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरो सानडे फुंनि आरो बे भिडिअआ माने सानडे फ्राइडेआवथ' आं मोनहैस्लाबासै आरो बेखायनो सानडे फुङाव जोंहा फुंनि 3टायाव जोङो मांखराव थांनानै जोङो जैथुनि होयो आरो स' नै जों बयबो उन्दैनिफ्राय लानानै गोदोरसिम जेसेबां हायो जोङो थाङो आरो मांखराव आरो केन्डेल जलायो आरो प्रे खालामो आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादों लोगोफोर आंहा मबाइला एसे दाम गोसा नालायथो बेखायनो एसे बोरैबा गावजोबदों भिडिअआ स' इगनर खालाम नायलांबाय थाबानो जाबाय Yona, saya Fransi. Fransi yang sini. Apa ni? Apa ni aku buat? Mahal. Oh, beliau dong bau teh. केन्डेल सावखांनानै लोगोसे आर'ज खालामखांनानै जों बयबो आरो लामा लामा खनसे गिदिङो आरो जैथुनि होयो बिनि उनाव जोङो आरो गिर्जायाव हायफिनसिगोन Dongkol biskut lah paling dulu. ओमफ्राय जोंहा फुंनि प्रग्रामा स्टार्ट जाजेनबाय आरो दायो दानखांगासिनो दङ आरो नोंथांमोननो ससेबाबो देखायलांनोसै आरो आं प्रपारलिथ' देखायनो हाला बिनि उनाव मेथाइ रोजाबनाय नोंथांमोननो देखायनो सानदों नोंथांमोना नायलांदो आरो लोगोसेनो नै दायो दाननि आर'ज खालामगासिनो आरो जे दानखौ खांबाय बिनि आर'ज खालामगासिनो दानो आर'ज खालामदों आफा दिनैनि गोथार सान बे गोथार सानखौ औ आफा इसोर नोङो जे थैनायखौ फेजेननाय मांखरखौ फेजेननाय नैबे गोथार सान आफा नोङो जोंनो थाखाय होबाय आरो गिर्जा जोबखांनायनि उनाव
बयबो लोगो नांनानै गामियैनो माने जाग्रा जायो आरो माने मिस्थि सिंग्रा बेबायदिनो जायो आरो मोजांबो मोनो लोगोसे जमा जुथुमज्लायनानै बिदि जानो मोनबाला आरो मोसानानै बायदि मोनखे सासेया गोजोननाय मोनो सासेया देग्लाय जलफोरा रानसिगोन नामा नाय आलिया बाख्नायो जों नोंखौ सिबियो गोसो गोरबोजों नोंनि मुङा गोजौआव दिखांजाथों बाख्नायजाथों नोंनि मुङा बाख्नायो जों नोंखौ सिबियो गोसो गोरबोजों नोंनि मुङा गोजौआव दिखांजाथों बाख्नायजाथों नोंनि मुङा हमना होनोबा आंनि मोखांखौ नुवाखै आं मिथिया दे हो माहाय बटर गैया बियो मोनबायो आथिं मोजां जादों गथ'फोरा Samus dulu ya.